गथायबाय दा आदाया ओरैनो जों मिथिबाय बे जिनिसा खम। दा बेनि गेजेराव आदाया मा होनो? दा जोङो आदा खोनाबाय आदा, जों बेखौ दा बर' हिसाबै होनाय जाबाय। बर' बोराइनि ओमफ्राय बर' समाजनि लेखायावबो लिरनाय दंखायो नालाय, बे जोङो फनखौ होनाय जाबाय। दा आदाया मा बुङो? बेखौ दाङो। इसोरनि अननायाव दानथामना होबाय जोङो। दिनै जरा दंना मा दं? मोनबा बेगर दं, माइरं दं। जेबो नाङा, जों इन्दि जराखौ लागोन, मिथिबाय? इन्दि जरा लानानै बे फैसाखौ जोङो नोंथांमोनाव होलाय माने फाननाय जायो। होमब्ला नारथ्रोदो एसे आदाया, खामफ्लायखौ नारथ्रोद, खामफ्लायखौ नारथ्रोद, होनब्लानो जों बुजिबाय। जाबाय दे। नैबे जिनिसा जोंनाव थाबाय। इन्दि जराखौ हर आदा, बेयाव हर, बेखौ जों हरगोन। दा बहाय खानायनिबो नियम थाबाय। बे गोदोनि बर' बोराइनि एखेबारे एंगार हायि नियम। ओमफ्राय बेफोरखौ खालामनो रोङियावनो दा गथ'फ्रा जोंना नाना बाना जानानै थाङो आरोखि। बे जिनिसखौ र' दौले र' आं बोनखाबाय। बे जादों गोदोनि जाम्बा जाम्बि, गोदोनि बर'आबो संख्रि बानलु थफ्ला खाथुमना लाना फैग्रा। बाजाराव थफ्ला खालामनानै बिदि लाना फैयोमोन। बे समाव मना दंना गैयामोनथाय? गैयामोन, मना गैया। आচ্ছা, अब्ला आदानि खोथायाव जों बुजिबाय, बुजिनायजों लोगोसे दा बाव एसे फंसे खोथा दङ। दे बुंगोन। दोनथ'दो। दा जों दिनै जोंनि फिसाखौ जोङो नोंथांमोननि नैबे आगोलनि माबायावनो रेडि खालामबाय। दा बेखायनो जोङो दिनै एखेबारे बे इसोरनि अननायाव बिसोरो जोंबो मिथियामोन, नङा होमबा? दा बिसोरो इसोरानो बिसोरखौ माबा रिखि होबाय। लिरखानाय। लिरखानाय। जों लिरब्रबनाय नङा। लिरनाय नङा बे। बेखायनो जोङो दिनै गालांबाय फिसाखौ। दा बेनि थाखायनो जोङो नैबे जोंहा आगोलनि माबायाव जों गालांनो थाखाय जों बेखौ लांबाय, बास बिसो आरो जोंना। बेनो दा जोंहा जावैसोआ गारजेन फैयाखै नालाय आदा गारजेन। दा जोंहा बे बाजैयाथ' फैनो मोना नालाय, खोथा जाहैबाय सर्टकाटै जे आयै बा आंनि हिनजाव आदा फैयोमोनब्ला आं फिसाखौ नै होबोबाय, नैबे फरमान आं फिसाखौ गारबोबाय। घन्टाखा मा गोदोना घन्टाखा जायोमोननो नो। अह बेलाय माथो आं बेखौ दहायनो होखाथारदोंमोन। 100-200खौनो गोदो होनो हायामोन जाहैदों आरो। खिन्थु बिफाया फिसाजोखौ खांनायनि थाखाय घन्टाखाखौ जाथारमोन। आंनो 100 नांगौ होनोब्ला होनांगौमोन जाहैदों। औ, आंनो 100 लाबो, आं फिसाखौ ओरै खाङाखै होनोब्ला बेयाव होथारनांगौमोन। दा जोङो जेब्ला गनद्राय गनसेयाव दानब्लाबो बे बोखानाय 100 नङामोन। थाखाखौ बियो लाना थाङो। 100आ दानि 1 लाख, दानि 1 लाख। अब्ला जोंनि बे मोनसे खामानिया जों मावबाय। दा आदामोनहाबो मिथिखागौ नियमखौ, बबेखौ दाङोब्ला मा जायो मिथिखागौ नालाय, जाबाय। ओमफ्राय दा आं बेखौ जावैसोनोसो गथायनोसै दे। नै आरो होमबा दिनै फिसाखौ गालांबाय। जोंहा आगोलनि माबाया उफादिया मा? नार्जारि। जोंना बसुमतारी ना। जों दिनैहाय बे फिसाखौ बसुमतारीनिफ्राय गालानानै नार्जारियाव नार्जारि सोबाय, नार्जारि खुलाव। बुंलांबाय आरो दा बिनिफ्राय जों लोगोसे जरासे होनांगौमोन। बिबार नांगौमोन ना? बे बिबार नांगौमोन सोरबा सेलायथ' सोरबा खेला खालामनानै। बे मनायाव दंमोन ना मैया? बे मैया लांनाय जाबाय। बै बायोलै आयै। लादो होननानै नोंथांमोना जोंनो साहस होलांबाय। जोंना मुसाहारि, बसुमतारि, बाग्लारि, गयारिमोन। नोंथांमोनहा नार्जारियाव सोना लादों। नोंथांमोनहा जोंनो साहस होलांबाय। होलांबाय बास बेनो। नैबे जिनिसखौ नोंथांमोना दैखांना लांबाय नालाय, बे जोंनि जाहैबाय नोंथांमोननि गथ'आ। आंनि फिसाजोखौ आं नार्जारि कुलाव सोना होलांबाय। माथो बुंबायब्रा। माने जोंनि गैला। बेखौ मोनब्रै आखरजोंनो लिरनाय होननानै बुंनांगौ। मोनब्रै आखरजोंनो लिरनाय दंबावो। मामाया। दंथारबावो होनदां। मामाय मारा दं, मामा सोंलायलायो बिसोर। मामाय माराखौथ' जों बहाय दिनै गैया, खोथानो गैया। नोंथांमोनहा निरिदखौ बस'लांगोना लाङा? हाबाथ' ग्रोम ग्रोम जों खालामबाय। बिगा बिनिफ्राय जाबाय। नैबे गुफुरखौ हर। गुफुरखौनो जरासे। नोंथांमोनहा निरिदखौ बस'लांगोना लाङा? लाङाब्ला लाङा, जोंहा जेबो बहाय दाबि दावा गैया। बेनोथ' नेरि। निरिदा आलदा थायो। बे बहाय थांफाबायब्रा बिबारा। फाग्ला फाग्ला बिदि सासे सासे आलदा जुदा गोसोखांबाय थाना बुंलाबाय थाबाय जायो। नैरोजा जाबाय माने। बिबार गुफुरा मा? गुफुरा माखौ होनो? गुफुरा जाबाय गोथार निस्थार बुस्थुखौ जों गुफुरखौ बुजियो। दा निरिदा नोंथांमोना ओरैबायदि, आं बेखौबो खुला खुलि बुंखानोसै, निरिदा जुदि नोंथांमोना दिनै माबायाब्ला जोङो बै बिबाय दर्शनाव जों खालामना फैगोन। बिनिनो जोंना जों बाव गैला। नोंथांमोननि नियम दा निरिद होननानै बुङोब्ला, निरिद होननानै बुङोब्ला गोदोनि मानसिफोरनि खोथा नालाय, हाया एक सनिया थायोना मियादि थायो। जों मियादि खालामना होलांसो। बिदिनो मियादि जाबाय दा। आङो ओंखायनो निरिदनि नामै नैबाव जरा होनोसैमोन, साहा जरा। साहा जरा होबाय निरिदनि नामै, नैबे निरिनि जाबाय। निरिदाव मा मा सोंनाय दं? निरिदाव सोंनाय गैया। दा नोंथांमोनहा माबायोब्ला, जोंना जुदि माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि फिसानो हा हु होनांगोन। आरो माथो थाबावनांगौ? निरिद बस'आ नालाय। बाथ्रा ओरैबायदि जाबाय, जों बुजिजोब्बाय आरो नोंथांमोना बुजियाखै नालाय, दा जोंना बेनो। दा नोंथांमोननि नियमा बेनोब्ला एकबारे। निरिदाव मा मा हाबसोनानै दं? निरिगा निरिद होननाया, निरिद होननाया जोंबो मिथिगौ, खिन्थु एसे उल्थां फाल्थां जालायो बे खोथाखौ बुंनाय। नोंथांमोना बुंनो रासिना गिनांला जोंबो। माने बे निरिद होननाय जिनिसखौ जों दासो माने रायखांदों। दहाय रायखाङोमोनब्ला गोदोनाथ' माबा निरिद बस'खांब्लाथाय ओंखामबो मोनजायामोन, होखार हरनो हायोमोन। खिन्थु जों लोगो मोनाखै, जों लोगो मोनाखै बे दिनखौ। दा ओंखायनो लासिंसिं जायो। दा बे गोदोनि खोथाखौ लानानैनो निरिद होननायखौ जों बुङाखैमोन आरोखि। हा? नोंसोरनो होखार। जाबाय। दा जोंहा खोथा बाथ्रा थिग जाबाय। दाननो मोना मामाय मारा होननानै बुङोब्ला बे एसे उनावसो जाहैगोन दां। पेट सन्थ्रा होननायबो दङ। माखौ होनो पेट सन्थ्रायालाय? एफा गोबाव बुरजाखौ रायलायबाय थानांलालै दानि जुगाव। पेट सन्थ्राबो दङब्रा। पेट सन्थ्रा जाहैबाय नैबे बिबिआइ थांनायखौनो पेट सन्थ्रा होनो। सानि माबा जाहैनाय, बोहोन जाहैनाय ना मा होनना बुङो बेखौ? मामाय मारा बोग्राया बहाय मामाय मारा दं, मस्ला बोनाय दं, खला बोनाय दं, बायदिसिना अनेक जाबाय। दं बे जिनिसाव। फुल। दा बेखौ 5 मिनिट खालामसै। नोंथांमोना बुजियाब्ला जों मा खालामो, एडिट खालामनो मायो मिथिला। खेबनो थिनबाय, खेबबाय। होमब्ला जोंना खेबसेनो जमा होखानाया बे स्रा जागोन। निरिदाव अनेक हाबसोना दं बाहाय। हाबना दं बाहाय। हाबसोना दं। दा बेखायनो मामाय माराखौ मा बुजियो? मामाय माराया जाहैबाय सोरबा।